गोरोबथानि मोनसे दफा हिसाबै सनितपुर बिश्वनाथ आरो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय फरेस्ट ओनसोलाव थानाय जोंनि मानसिफोरनि हानि मोनथायखौ होनायनि मोनसे दफा दङमोन। दा बे लेखायै दिनै सनितपुराव बेसेबा बुरजा सुबुंनो जोंनि मानसिफोरनो हानि मोनथाय होनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं साबायखर बावदों। गोलाव सम सोमावसारनो गोनां जादोंमोन। बिनिखायनो बिटिआर गोरोबथायाव बेखौ मोनसे दफा हिसाबै सोना दोननाय जादों, जाहाथे सरकारा खुनु कारनाव फासयनो हाया। दा बे हाबाफारिया जानायनि उनाव बे ओनसोलनि स्कुल कलेज बायदिसिना जौगालु हाबाफारिफ्रा जोबोद गोख्रैनो जागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जोंहा गिदिर मोनसे एजेन्डा दंबावो, गामि सोनाय आरो गामि दाननाय। दा गामि दाननाया प्राय गैला बायदियानो जाबाय। दा गामि सोनायनि जे हाबाफारि बेखौबो थाबैनो खालामगोन होननानै मुख्यमन्त्रि बिथाङा बुंदों। दा बे हिसाबै जोङो नाजागासिनो दङ। आं रायजो राजाफोरखौल' खावलायदों जे माखासे गोनो गोथो खोथाफोरखौ जाहाथे बायदिसिना समाव गोबाङानो बुङा, जायफ्रा बुजियो थिगानो दङ, जायफ्रा बुजिया बिथांमोना जाहाथे हारिनि आफादफोरजों रायज्लायनानै गावबा गावनि गेजेरावनो रायज्लायनानै बेखौ बुजिलायनो नाजायो। नाथाय गुलुं गुजुं खोथाफोरखौ बुंनानै एखमबा जोंनि गेजेरावबो गुलाय गुजाय लाबोयो आरो गुबुनफोरखौबो जोङो सांग्रां खालामनाय जायो। बेफोर बिथिंखौ जाहाथे नोजोर होयो। दा सनितपुर आरो बिश्वनाथाव रायजो जानाय जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे मोजां मोनसे मोन्थाय एबा मोजां मोनसे एचिभमेन्टखौ दिनै मोननो हादों। आं मिजिंथिदों बाखिखिनि जेंनाखौबो थाबैनो सुस्रांनो हागोन। रायजोनि बे हानि जे फाटा बे अरायसम थागोन, मानोना वाइल्ड लाइफ आरो फरेस्ट बे कनजारभेशन एक्ट दङ। बे हिसाबै बे ओनसोलाव माखासे मानसि थानो मोननाय मोनैनि खोथाफ्रा रोखा लिरनाय दङ। दा बे हिसाबै दिनै फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो बबेसिम हायो बेसिम बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। जेराव हाया बेखौथ' हाजार नाजाबाबो हानाय नङा। नाथाय बिदि होननानै थागिबि सुबुंफोरनि जि मोन्थाय बेखौ जाहाथे इगनर खालामा, बिनि थाखायनो जों नाजागासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ।